गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै खैराबारि फरायसालिमानि न'यङाव देग्लाय इं 2023 मायथाइनि SSLC आरो HS आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव होनो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लायो। हाबाफारिखौ सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो अलंबार गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां माधब चन्द्र बर' बिथाङा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायनाय लेखा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा बाहागो लाना फरायसाफोरखौ थांखिना गुवारै बिबुंथि लाखियो। माननि आलासि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि धरणी बर' लोगो थुनलाइ नेहाथारि जोहोलाव बर' बाथ्रा दान्थे नेहाथारि सम्बा ब्रह्म ओनसोलनि फोरोंगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। चिरांनि बिजनियाव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाथाय। बिजनियाव सोमजिनाय मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गोबां जिब जुनारफोरनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे मोसौ गलिया खामनानै सेवहांगार जाबाय। थांनाय 25 जुलाइखालि हरनि समाव चिरां जिल्लानि बिजनियाव थानाय 2 नं सिसुबारियाव आमिर हुसेन मुंनि आबादार न'खराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजियो। बे अर खामनाय जाथायजों गंसे गलिया आबुङै सिलिंखार जादों। गलिनि मागु मोसौनि 2 मोसौनि जिउ खहा जादों होननानै बे समाव जों मिथिनो हादों। चिरांनि खुंग्रि ओनसोलाव गोदानै दैमालु बसुमतारिया खुलिबाय पान्जाब नेशनेल बेंकनि CSP। बेंक एकाउन्टजों जेब्लाबो सोमोन्दो लाखिग्रा रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं देवलि बाजाराव बेखेवबाय पान्जाब नेशनेल बेंकनि CSP। बेनिखायनो बे बेंकआव रायजो राजाफ्रा गावनि गोसो बायदि एकाउन्ट खुलिनाय, रां दोनथुमनाय, रां बख'नाय आरो रां नायनाय खामानिफोरखौ मावनो हासिगोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रान डान्स एकाडेमिनि मोसानाय फोरोंथाया जोब्बाय। रान डान्स एकाडेमिया बाहागो लागिरिफोरनो फोरमान बिलाइ होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव टंला खैराबारि ओनसोलाव गोदान मोसानायनि सांग्रांथि लाबोनाय रान डान्स एकाडेमिया गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो मोनसे सांग्रांथि लाबोदों। सिगां बोसोरनि बायदि देग्लायबो गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द'आव मोसामु मावबादा खुंबोदों। देग्लायबो थांनाय 12 जुलाइनिफ्राय 25 जुलाइसिम 15 सान गोदान मोसानाय आरो खुगा मोसानायनि सायाव फोरोंथाय मावबादा खुंनाया थुंगेबाय। रान डान्स एकाडेमिनि सामलायगिरि अनजय कसारिया जागायनाय आरो प्रफुल्ल कुमार बर'आ दैदेननाय मोसानाय दिन्थिनाय आरो फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि बाबुल बसुमतारि, खैराबारि दख'रा एबसुनि आफादगिरि हेम कुमार बसुमतारि, समाज सिबियारि बिजय बर'मोनहा बाहागो लाना बिगोमा सोलोंसा बिथांमोनखौ गावनि गोसो हास्थायनाय बायदि मोसानायफोरनि आदबफोरखौ सोलोंनानै लानो खावलायो आरो बिगोमा दिथागिरि बिथांमोनखौ गथ'फोरखौ खाबु होनानै जोथोन लानो खावलायो, जाहाथे इयुनाव साफा राफोद मोसाखावगिरि एबा करिय'ग्राफार जानो हायो बेखौबो नोजोर होनो खावलायबावो। गिख्रंथाव सारन्थाइ गावनायजों सासे बर' आबादारनि गिदिर खहा। थांनाय मोनाबिलि समनि सारन्थाइ गावनायजों सासे आबादारनो 3 मोसौनि जिउ खहा जादों। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बाथाबारि रेभिनिउनि दिंखियाबारि गामिनि थागिबि निरन बसुमतारि मुंनि सासे आबादार न'खराव। मिथिनो मोननाय बायदिब्ला निरन बसुमतारिनि 3 मोसौआ मैया मोनाबिलि समनि 7:30 समाव हरखाब सारन्थाइ गावनायाव जिउ खहा जानांदों। दुखुथिया आबादारि निरन बसुमतारिया जिंगाजों भुगिनो गोनां जादों। निरन बसुमतारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला इसोरनि अननायाव रावबो सुबुङा जेबो रोखोम एबा सुबुंफोरनाव जेबो गोहोम गोग्लैयाखै। ससियेल मिडिया फेसबुकआव गाज्रि भिडिअ भाइरेल फोसावनायखौ नंखाय होनना UPL दोला खेंफोरथि होदों। गसाइगाव डिस्ट्रिक्ट BP फेसबुक पेजजों लोगोसे माखासे फेसबुक पेजफोराव गसाइगाव जिल्ला UPL दोलोनि इउथ विंसनि गाहाय नेतानि आंगो फिसाला होननानै फेसबुक पेजफोराव फोसावनाय बाथ्राया नंखाय होननानै गसाइगाव जिल्ला UPLनि इउथ विंसनि आफादगिरि राजिब मुसाहारि आरो गाहाय नेतारि सोमखोर बसुमतारि बिथांमोना गोख्रों खेंफोरथि होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फैबाय थानाय 2 दाननि गेजेराव गासै 400 हाग्रा एफानि लांदां जाना थानाय मासिखौ इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंगोन होननानै EM रन्जित बसुमतारिया बुंदों।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव सेन्ट्रेल रेन्ज हाग्रा बिफाननि न'ब्लाङाव दिनै बिटिआर सरकारनि बानजायनायाव रायमना माहारियारि हाग्रामाखौ संरैखा खालामनाय लोगोसे रायमना माहारियारि हाग्रामाखौ जौगाहोनो थाखाय नांगौ जानाय आगजुफोरखौ गासै मोनब्रै रेन्जआव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिनि नुजाथिनायाव राननानै होनाय जायो। बे राननानै होनाय हाबाफारियाव बिथाङा मोनसे खोथाखौ बेबायदि बुंथियोदि फैबाय थानाय 2 दाननि गेजेराव गासै 400निबो बारा हाग्रा बिफानाव लांदां जाना थानाय मासिखौ इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंगोन होननानै रोखायै बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।